guys ang expo सफैबाय आरोना माने एग्रिकालचारनि बदले एग्रिकालचार एलियन एक्सपो आवहाय आं सफैबाय आरो आं नोंथांमोननो देखायलांबाय थानोसै मा बुस्थुफोरखौ लाबोदों आरो माबायदि बुस्थुआ जे दानि गोदान मुवाफोर बुस्थुफोरखौ बनायनानै जिहेतु आबादारिफोरनो फाननाय जादों बेफोरखौ आं नोंथांमोननो देखायनोसै बेयावहाय दोङो गासैयावबो माने जि बुस्थुफोरखौ दानि जुगाव गोदान गोदान मुवा बाहायनाय जायो बेखौ आं नोंथांमोननो फारि फारि देखायलांसै नायलांबाय थादो बेयावहाय दोङो स्टिभिया आरोना स्टिभियाफोरा गोदान माने आबाद मावनाय जादों आरोना स्टिभियाखौ माने एसे माबायावहाय मा होनोमोन सुगारनि थाखाय बहुद खामानि होयो आरोना एग्रिकालचारनि मा नांगौ मा नाङा बे बुस्थुखौ आरोना गोदान गोदान मुवाफोर बुस्थुफोर जि माने जाय आबादारिफोरनि थाखाय मोजां बुस्थु लाना फैदों बेयावनो बेयो मा बुस्थु बियो राइस मिलजों लोगोसे बिथिं जिखुनु गुन्दैफोर बानायनाय माइ बुस्थु जायो आरोना माइबो माबा खालामनो गुन्दै खालामजाला हालदै गुन्दै खालामजागोन बानलु सानलु आटा गुन्दै नैबे बे मेसिना माबायदिहाय जे खामानि मावो बेखौ आं नोंथांनो एसे देखायनोसै नै बेयावहाय स्क्रिनावहाय आं खिन्थानोसै नै बेबायदि खामानिखौ मावनाय जायो बेफोर जिनिसफोरा बेफोर मेसिनफोरा बेयावनो दंजोबो आरोना दायो बेनि जुगिदिनो माने बेफोरबायदि आबादफोरखौ मावनाय समायाव जोबोद सुबिदा मोननाय जागोन मोजां मोजां खारना दख'ना हि दानाय हारिनाय अनेक माने बेयावहाय फारि फारि आं खिलांबाय थानोसै बेयाव दख'ना आरोना जायहा दख'नाफोर बायनो इसा माने बायजागोन बेयाव एकदम मोजां मोजां दख'नाफोर फैदों आरो गोदान गाबनि दख'नाफोरखौ मोनगोन माबायदि दख'नाखौ नांगौ ना नायगिरना लाबानो जाबाय बेयावहाय मुगानि फालि मोनगोन फंबाय बेयावहाय मुगानि फालि ना मुगानि फालि मोननाय जादों ना बेयाव इन्दि जोब ना इन्दिनि आरो माबायदि नांगौ एकदम मोजां मोजांथार माने आखाइजों दानाय ना बेयो आखाइजों दानाय मेसिननि नङा माने बेयावहाय दसेनि उनावनो बेनि जाय फोरोंगिरि बे फोरोंगिरिया दसे उनावनो सफैगोन आरो फोरोंगोन माने माबायदिहाय एग्रिकालचारनि माबाखौ माने आबादखौ खालामनांगौ बेखौ माने बेनि जागोन जोमनाय जोंनि हारिनि बर' हारिनि जे आगरखौ लानानै बेयाव बानायनाय जादों बेखौ जुदि सोरबाफोर लानो इसाबाला लाखाय जागोन आरो मोजां मोजां आरोना दिनैसो ना दा दुखाना जागायजेनसिगोन ना दिननिफ्राय ओमफ्राय मा गाबनि गुबथै मोनजोबगोन गासैखौबो मोजां जाथारदों दे थेंक इउ बेयावहाय माने हानि आरोना जायनो बेरेखौहाय आबाद मावनो इसा बेफोरबायदि मावनानै बिदि खालायजागोन आरोना बिथांमोना बिराद मोजां मोनसे माबा दिहुनदों बेयो जोंनि बे जायगानियानो ना बेलेग जायगानि बिटिआरनि गेजेराव दं आरोना ओरैनो मा जायगानिफ्राय लाना फैदों नोंथांमोना जोङो बेयाव जोंहा मोननै क्वालिटि दं मोनसे जाबाय प्रसेस्ड मेसिनारि प्रसेस मोनसे जाबाय लकेलि प्रसेस ओमफ्राय जोङो बाक्सा उदालगुरि चिराङावबो जोङो थांजेनहांबाय जोंना एनजिअआ ओमफ्राय बेनि उनाव क'क्राझार बेयाव जोंहा गदाधर होननाय मोनसे एपिअ दङ ओमफ्राय बाक्सा एपिअ होननायबो दङ हानि एपिअ आरो जों बेखौ कालेक्टिभलि खालामनानै जों बेखौ गुवाहाटियाव सल्ट रेन्ज फुड्स प्राइभेट लिमिटेड होननाय दङ बिसोर बेखौ प्रसेसिं खालामो बटलिंबो खालामो जिहेतु जोंहा बिटिआर प्रसेसिं इउनिट गैया बेफोरनि थाखायनो जों माने बाहेरायाव लाना प्रसेसिं खालामनो गोनां जायो आरो खिन्थु नैबे जाबाय लकेलि प्रसेस दे बिदिबा थेंक इउ
बिथांमोना मोजां बुजायना होबाय जुदि सोरबाफोर बिदि आबादखौ मावोब्ला बिथांमोनखौ कानेक्ट खालामनो हागोन आरो नै बिथिंहाय दोङो जोंनिनो बेगरा जाय जि खेथि खालामनो इसा बेफोरनि माने आबादनि बेगरफोरखौ मोननो हागोन बिथांमोना लाहार फाहार खालामगासिनो दङ आरो बिथिंबो माने जाथ'वाखै दसे उनावनो मोनगोन माबा माबि अनेक माने बुस्थुफोरखौ नांगौब्ला फैगोन आं नोंथांनो सेकेन्डआव देखायगोन आरो बेयावबो नै एकदम माने मुगानि फालि आरो इन्दि गासैखौबो मोनगोन बेयावनाबो आखाइजों दाजोबनाय आरोना मोजां मोजां गासैबो बेयावहाय दोङो फिथोबफ्रा सोरबाफोर जेरै इरि गासैजोंबो जागायजेनबाय माबायदि आबादखौ खालामनांगौ नोंथांमोना माने बुंना होगोन नोंथांमोना फैबोला मिथिगोन बेवहाय माने नार्सारिनि बेगरफोर दङ आरो बिफां फिसा फिसाफोर दङ बिफांफोरखौबो नोंथांमोना मिथिनो हागोन जे इरि बिफांफोरा माबायदि मावनाय जायो बेखौ देखायदों बेवहाय सिलाइ मेचिन मोजां मोनसे एक्सप' बनायदों जोंहा आबौआ बिराद मोजां सेरजाखौ दामगासिनो दङ आं बेयाव सफैदों आबौआ बे सेरजाखौ फोरोङोबो नामा आं सेरजाखौ फोरोङोबो आरो बेनिफ्राय गावनो बानायो आरो गावनो दानानै गावनि आखाइजोंनो फानो आरो ओमफ्राय आबौआ मा गामिनि आङो बर' बाजार ओनसोलनि ना गामिया लदाबारि आरो रौता बर' बाजार गावनि आखाइजोंनो बानायनाय गावनो दामो बुरिया दामखादों नै मा मोजां दामदों दे बिदिबा आबौ थेंक इउ बेवहाय बोरिया दै बनायदों आरोना दैनि एकदम मोजां दै माने मोनसे दै जमा खालामथुमनानै मोनसे नाफोर होनाय जादों सिङावहाय ना दोङैथ' नुला नोंथांमोना आङो फैनायखाय आं नुबाय हाबनानै सिबाय नोंथांमोना फैनानै नायफैबानो जाबाय आरो आं भिडिअखौ आं दिनै बेसेबांनो दोनथ'नाय जाबाय बाय